बे समाव फिन आरोबाव बीटीसीनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय रिजाल्ट बेनि बिग ब्रेकिं आपडेट बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव बीजेपी एबा बीजेपीआबो बे समाव बीटीसीआव गासै मोनसे आवगायगासिनो दङ आरो बीपीएफनिफ्राय गासै मोनबा विधानसभा बियाबाव बे समाव देरहागासिनो दं जेराव माजबाद बाक्सा उदालगुरि लोगोसे भेरगाव बे गासै मोनबा विधानसभा बियाबाव बीपीएफनिफ्राय लिड लागासिनो दं दासिम इउपिपिएलनिफ्राय मोननै विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं जेराव 2 नं दतमा विधानसभा बियाब लोगोसे 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबावबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एसे भटआव आवगायगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव बीपीएफनिफ्राय गासै मोनबा विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं आरो लोगोसे बीजेपीनिफ्राय गासै 36 विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बीटीसीनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेरावनो बीपीएफ राजखान्थि दोलोआ गासै मोनबा विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं बेयाव जाहैबाय मानास बाक्सा भेरगाव उदालगुरि माजबाद लोगोसे आरोबाव बे समाव भेरगावआवबो बीपीएफ राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दं गासै मोनबा बाक्सा मानास भेरगाव उदालगुरि आरो माजबाद बे गासै मोनबा विधानसभा बियाबाव गोबां मानि भटआव बीपीएफ राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दं क'क्राझार थामहिनबा क'क्राझार विधानसभा बियाबावबो बे समाव गोबां मानि भटआव लिड लागासिनो दं सेउलि महिलारि बिथाङा क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्राय गोबां मानि भटआव आवगायगासिनो दं लोगोसे इउपिपिएलनिफ्राय 2 नं दतमा विधानसभा बियाबाव राजु कुमार नार्जारी बिथाङाबो भटआव गोबां भटआवहा आवगायगासिनो 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबावबो रनजित बसुमतारी थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा आवगायगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे गासै बे समाव जा इसिआइनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला दासिमहालागै गासै मोनबा विधानसभा बियाबाव बीपीएफ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि दोलोआ मोनबा विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं नाथाय बे समाव इसिआइनिफ्राय क'क्राझार विधानसभा बियाबखौ आपडेट होआखैब्ला नाथाय बे समाव मिथिना मोननाय जादों दि सेउलि महिलारि बिथांखौ लायोब्ला बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनद' विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं मोनद' विधानसभा बियाबाव नाथाय इसिआइनि बायदि फोरमायनाय बायदिब्ला मोनबा नाथाय क'क्राझार विधानसभा बियाबावबो बीपीएफनि बिजाथि सेउलि महिलारि बिथाङा आवगायगासिनो दं एक्सक्लुसिभ नोंथांमोना भिजुअलफोरखौ नायलां माबोरैहाय आवगायगासिनो दं बेसेबां आवगायगासिनो दं रायजोआव बे समाव गासै 120 विधानसभा बियाबाव जा विधानसभा बियाबनि बिसायख'थिनि जा बा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया सोलिलांगासिनो दं बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जे बीटीसीनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि जा बियाबा सोरनि आखायाव थांगोन सोर बांसिन मोनगोन सोर खम मोनगोन सोर जोबथा मिनिगोन सोर रंजागोन बेयो दसे समनि उनाव एबा दिनै 4 बाजि 5 बाजिनि सिगांनो बेखौ मिथिना मोननायखौ रोखा मोनगोन मानो होनबा बे समाव बीपीएफनिफ्राय मोनबानिफ्राय मोनद' विधानसभा बियाबाव अलरेडि बिथांमोना आवगायगासिनो दं इउपिपिएलनिफ्राय मोननैनिफ्राय मोनथाम बे समाव आवगायगासिनो दं होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव फिन आरोबाव बीटीसीनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय रिजाल्ट बेनि बिग ब्रेकिं आपडेट बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव बीजेपी एबा बीजेपीआबो बे समाव बीटीसीआव गासै मोनसे आवगायगासिनो दङ आरो बीपीएफनिफ्राय गासै मोनबा विधानसभा बियाबाव बे समाव देरहागासिनो दं जेराव माजबाद बाक्सा उदालगुरि लोगोसे भेरगाव बे गासै मोनबा विधानसभा बियाबाव बीपीएफनिफ्राय लिड लागासिनो दं दासिम इउपिपिएलनिफ्राय मोननै विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं जेराव 2 नं दतमा विधानसभा बियाब लोगोसे 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबावबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एसे भटआव आवगायगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव बीपीएफनिफ्राय गासै मोनबा विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं आरो लोगोसे बीजेपीनिफ्राय गासै 36 विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बीटीसीनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेरावनो बीपीएफ राजखान्थि दोलोआ गासै मोनबा विधानसभा बियाबाव लिड लागासिनो दं बेयाव जाहैबाय मानास बाक्सा भेरगाव उदालगुरि माजबाद लोगोसे आरोबाव बे समाव भेरगावआवबो बीपीएफ राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दं गासै मोनबा बाक्सा मानास
बेरगाव उदालगुरि आरो माजबा बे गासै मोनबा विधानसभा बियाबाव गोबां मानि भटआव बिपिएफ राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दं। क'क्राझार थामहिनबा क'क्राझार विधानसभा बियाबावबो बे समाव गोबां मानि भटआव लिड लागासिनो दं। सेउलि महिलारि बिथाङा क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्राय गोबां मानि भटआव आवगायगासिनो दं। लोगोसे इउपिपिएलनिफ्राय 2 नं दतमा विधानसभा बियाबाव राजु कुमार नार्जारि बिथाङाबो गोबां भटआवहा आवगायगासिनो। 19 नं सिडली चिरां विधानसभा बियावबाबो रनजित बसुमतारी थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा आवगायगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। लोगोसे गासै बे समाव जा इसिआइनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला दासिमहालागै गासै मोनबा विधानसभा बियाबाव बिपिएफ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोनबा विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं। नाथाय बे समाव इसिआइनिफ्राय क'क्राझार विधानसभा बियाबखौ आपडेट होआखैब्ला नाथाय बे समाव मिथिना मोननाय जादों दि सेउलि महिलारि बिथांखौ लायोब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनद' विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं मोनद' विधानसभा बियाबाव। नाथाय इसिआइनि बायदि फोरमायनाय बायदिब्ला मोनबा नाथाय क'क्राझार विधानसभा बियाबावबो बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारि बिथाङा आवगायगासिनो दं। एक्सक्लुसिभ नोंथांमोना भिजुअलफोरखौ नायलां माबोरैहाय आवगायगासिनो दं, बेसेबां आवगायगासिनो दं रायजोआव बे समाव गासै 120 विधानसभा बियाबाव जा विधानसभा बियाबनि बिसायख'थिनि जा बा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया सोलिलांगासिनो दं। बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जे बिटिसिनि गासै मोन 15 विधानसभा बियाबनि जा बियाबा सोरनि आखायाव थांगोन, सोर बांसिन मोनगोन, सोर खम मोनगोन, सोर जोबथा मिनिगोन, सोर रंजागोन बेयो दसे समनि उनाव एबा दिनै 4 बाजि 5 बाजिनि सिगांनो बेखौ मिन्थिना मोननायखौ रोखा मोनगोन। मानो होनबा बे समाव बिपिएफनिफ्राय मोनबानिफ्राय मोनद' विधानसभा बियाबाव अलरेडि बिथांमोना आवगायगासिनो दं। इउपिपिएलनिफ्राय 2निफ्राय 3 बे समाव आवगायगासिनो दं होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों।